खुलुमबाय बेयो बड'लेण्ड इंखं टेलिभिजन दिनै 23 आगस्ट 2025 शनिबार खालि सानसेनि बरखौ नोंथांमोननि खाथियाव लाबोदों आं सदानन्द दैमारिया। सिगां फरायनो लादों मेष राशि गिबि हांखो अ ल। दिनैनि साना जोबोर मोजां। गोदान खामानियाव दिनै आखाइ होजेननो हागोन। गोथों आरो गोग्गो साननो रोंगोन। गियाननि आंखाल जानाय नङा। गावनि गोसोनि साननायफोरखौ दिनै गुबुननो फोरमायनो हानाय गोसोआव दिनै जोबोर गोजोननाय फैगोन। देहाया दिनै मोजाङैनो थागोन। अब्लाबो नाथाय जानाय लोंनायाव सांग्रां जानांगोन। रांखावरियाव मोजां होनजायो। बेफार फालांगियावबो दिनै जोबोर मोजां मुलाम्फा मोननो हागोन। मोननो गोनांखौबो दिनै मोननो हागौ। सोरजोंबा बाख्नायजानानै गोसोआव दिनै जोबोर गोजोननाय फैगोन। न'खराव बिदा फंबायनिफ्राय हेफाजाबखौ मोननो हागोन। बिमा-बिफानि अननाय बोरखौबो दिनै मोननो हागौ। समाजाव मान मोननो हागोन। लाइमोनफ्रा गावबा गावनि गोसोनि साननायफोरखौ दिनै फोरमायलायनोबो हागोन। फरायसाफ्रा दिनै फरायनायाव गोसो दुंखांगोन आरो मोजां फिथाइ मोननो हागोन। धोरोमारि बिथिङावबो गोसो दुंखांनो हागौ आरो पजिटिभ एनार्जिनि गोहोम गोलैगोन। सरासनस्रायै दिनै साना जोबोर मोजां आरो मोजाङैनो बारग'लांगोन। वृष राशि गिबि हांखो इ उ ब। दिनैनि साना मोजां आरो गाज्रिनि गेजेरजों बाबेरलांनो हागौ। गोसोआव गोनो गोथो साननाय फैगोन। गावनि गोसोनि साननायफोरखौ दिनै गुबुननो फोरमायनो गोब्राब जानोबो हागौ। माबा मोनसे जेंनाजों मोगा मोगि जानांनो हागौ। गियाननि आंखाल जानोबो हागौ। समाजाव मान मोननो हागोन। रांखावरियाव मोजां अब्लाबो नाथाय खरसाया बांनोबो हागौ। बेफार फालांगियाव मोजां होनजायो। गुबुननि थाखाय दिनै नाङा फाङा जेंनायाव गोग्लैनांनोबो हागौ। बहाबा हान्थियोब्ला दिनै लामा सामायाव सांग्रां जानांगोन। जायखि खामानि मावा मानो दिनै मोनफ्रोमबो खामानिखौनो मोजाङै मावनांगोन। माबा मोनसे गोरोन्थिबो जालांनो हागौ। गुबुननि थाखाय नाङा फाङा जेंनायाव गोग्लैनो नांनानै गोसोआव दिनै जोबोर उन दाहाबो फैनो हागौ। मिथुन राशि गिबि हांखो क स। दिनैनि साना जोबोर मोजां। गोथों आरो गोग्गो साननो रोंगोन। गियाननि आंखाल जानाय नङा। गावनि गोसोनि साननायफोरखौ दिनै गुबुननो फोरमायनो हानाय गोसोआव गोजोननाय फैगोन। पजिटिभ साननो रोंगोन। समाजाव मान मोननो हागौ। गोबां मुंदांखा सुबुंजों दिनै बहाबा लोगो मोनज्लायनोबो हागौ। गोसोनि साननायफोरा दिनै मोगथाङाव जाफुंनोबो हागौ। देहाया दिनै मोजाङैनो थागोन। रांखावरियाव दिनै जोबोर मोजां। मोननो गोनांखौबो दिनै मोननो हागौ। बेफार फालांगियाव दिनै जोबोर मोजां मुलाम्फा मोननो हागोन। गोसोनि बोलोआ बांनो हागौ। मावनो लानाय खामानिखौ थि समावनो आरो गोरलैयैनो मावफुंनो हानाय गोसोआव दिनै जोबोर गोजोननाय फैगोन। गुबुनजों मोजां सोमोन्दो लाखिनोबो रोंगोन। सिगांनि बबेबा आद्रा खामानिया दिनै गोरलैयैनो मावफुंजानोबो हागौ। पजिटिभ साननो रोंगोन आरो पजिटिभ एनार्जिनि गोहोम गोग्लैगोन। कर्कट राशि गिबि हांखो ड ह। दिनैनि साना मोजां आरो गाज्रिनि गेजेरजों बाबेरलांनो हागौ। गुबुननि थाखाय दिनै नाङा फाङा जेंनायाव गोग्लैनांनोबो हागौ। माबा मोनसे जेंनाजों मोगा मोगि जानांनोबो हागौ। गोसोनि साननायफ्रा देबोरनांगोन। गावनि गोसोनि साननायफोरखौ दिनै गुबुननो फोरमायनो गोब्राब जानोबो हागौ। मावनो लानाय खामानिखौ मावफुंनो गोब्राब जागोन। रांखावरियाव मोजां अब्लाबो नाथाय खरसाया बांनोबो हागौ। बेफार फालांगियाव मोजां होनजायो। समाजाव लोगो लेवा बांनोबो हागौ। देहाया दिनै मोजाङैनो थागोन। अब्लाबो नाथाय जानाय लोंनायाव सांग्रां जानांगोन। गुबुननिफ्राय हेफाजाब मोननो गोब्राब जानोबो हागौ। सिगांनि बबेबा जेंनाया गोसोखौ दिनै जोबोर उसुखुथु खालामनोबो हागौ। लाइमोनफ्रा गावबा गावनि गोसोनि साननायफोरखौ दिनै फोरमायलायनोबो दिनै गोब्राब जानोबो हागौ आरो नेगेटिभ एनार्जिनि गोहोम गोग्लैनो हागौ। सिंह राशि गिबि हांखो म ट। दिनैनि साना जोबोर मोजां। गोथों आरो गोग्गो साननो रोंगोन। गियाननि आंखाल जानाय नङा। सोरजोंबा बाख्नायजानानै गोसोआव दिनै जोबोर गोजोननाय फैगोन। मावनो लानाय खामानिफ्रा दिनै गोरलैयैनो मावफुंजानो हागौ। सिगांनि बबेबा आद्रा खामानियाबो दिनै गोरलैयैनो मावफुंजानायाव गोसोआव गोजोननाय फैगोन। लोगो लेवानिफ्राय हेफाजाबखौ मोननो हागोन। रांखावरियाव मोजां होनजायो। बेफार फालांगियावबो मोजां। गोबां धोन आरजिनोबो हागोन आरो मोननो गोनांखौबो दिनै मोननो हागौ। न'खराव बिसि फिसायनि गेजेराव अनलायनाय फैगोन। बिदा फंबायनिफ्राय हेफाजाबखौ मोननो हागौ। देहाया दिनै मोजाङैनो थागोन। बयजोंबो गोरोबनो रोंगोन। गोबां मोजां खाबु दिनै मोननो हागौ। लाइमोनफोरनि गोसोआ दिनै जोबोर रमान्टिक जागोन आरो गावबा गावनि गोसोनि साननायफोरखौ फोरमायलायनोबो हागोन। कन्या राशि गिबि हांखो फ थ।
दिनैनि साना मोजां आरो गाज्रिनि गेजेरजों बाबेलांनो हागौ। गोसोआव गोनो गोथो साननायबो फैनो हागौ। नेगेटिभ साननाय फैगोन। गोथों आरो गोग्गो साननो हानाय नङा। गियाननि आंखाल जानोबो हागौ। बयजोंबो गोरोबनो गोब्राब जागोन। लोगोफोरनिफ्राय हेफाजाबखौ मोननो गोब्राब जानोबो हागौ। सोरजोंबा रायखोमा जानोबो हागौ। रांखावरियाव बारा मोजां नङा। नाङा फाङा खरसाया दिनै बांनोबो हागौ। बेफार फालांगियावबो बारा मोजां नङा होनजायो। गोबां मुंदांखा सुबुंजों दिनै बहाबा लोगो मोनज्लायनोबो हागौ। बहाबा हान्थियोब्ला दिनै लामा सामायाव सांग्रां जानांगोन। लाइमोनफ्रा गावबा गावनि गोसोनि साननायफोरखौ फोरमायलायनोबो दिनै गोब्राब जानोबो हागौ आरो नेगेटिभ एनार्जिनि गोहोम गोग्लैनोबो हागौ। तुला राशि गिबि हांखो र ट। दिनैनि साना जोबोर मोजां। गोबां मोजां खाबु दिनै मोननो हागौ। बहाबा दावबायनो एबा हान्थिनो खाबु मोननो हागौ आरो मोजाङैनो हान्थिनोबो हागोन। गोबां रोखोमनि जेंनाखौ दिनै गोरलैयैनो सुस्रांनोबो हागोन। गियाननि आंखाल जानाय नङा। सोरजोंबा बाख्नायजानानै गोसोआव दिनै जोबोर गोजोननाय फैगोन। मावनो लानाय खामानिखौ थि समावनो आरो गोरलैयैनो मावफुंनो हागोन। देहाया दिनै मोजाङैनो थागोन। रांखावरियाव दिनै जोबोर मोजां होनजायो। बेफार फालांगियाव दिनै जोबोर मोजां मुलाम्फा मोनगोन। न'खराव बिसि फिसायनि गेजेराव अनलायनाय फैगोन। समाजावबो मान मोननो हागोन। गुबुननि गोसोखौ गोरलैयैनो बोनोबो हागोन। लोगोफोरनिफ्राय थोजासे हेफाजाब मोननो हागौ। गोदान थांखि लानो रोंगोन। सेंग्रा सिख्लाफोरनि गोसोआ दिनै जोबोर खुसि जागोन आरो गावबा गावनि गोसोनि साननायफोरखौ फोरमायलायनोबो हागोन। पजिटिभ एनार्जिनि गोहोम गोग्लैगोन। सरासनस्रायै दिनै साना जोबोर मोजां आरो मोजाङैनो बारग'लांगोन। वृश्चिक राशि गिबि हांखो न स। दिनैनि साना जोबोर मोजां। गोथों आरो गोग्गो साननो रोंगोन। गियाननि आंखाल जानाय नङा। बहाबा दावबायनो एबा हान्थिनो खाबु मोननो हागौ आरो मोजाङैनो हान्थिनोबो हागोन। पजिटिभ एनार्जिनि गोहोम गोग्लैगोन। समाजाव लोगो लेवा बांनोबो हागौ। गोबां मोजां खाबु दिनै मोननो हागौ। बहाबा दावबायनो एबा हान्थिनो खाबु मोननानै गोसोआव दिनै जोबोर गोजोननाय फैनोबो हागौ। गोसोनि बोलोआ बांगोन। समाजावबो मान मोननो हागोन। न'खराव बिसि फिसायनि गेजेराव अनलायनाय फैगोन। रांखावरियाव मोजां। बेफार फालांगियावबो दिनै जोबोर मोजां मुलाम्फा मोननोबो हागोन। देहाया दिनै मोजाङैनो थागोन। फरायसाफ्रा दिनै फरायनायाव गोसो दुंखांगोन आरो मोजां फिथाइ मोननोबो हागोन। धनु राशि गिबि हांखो ढ फ भ। दिनैनि साना जोबोर मोजां। गोबां मोजां खाबु दिनै मोननो हागौ। बहाबा दावबायनो एबा हान्थिनो खाबु मोननो हागौ आरो मोजाङैनो हान्थिनोबो हागोन। सिगांनि बबेबा आद्रा खामानियाबो दिनै गोरलैयैनो मावफुंजानायाव गोसोआ दिनै जोबोर गोजोननाय फैगोन। लोगोफोरनिफ्राय थोजासे हेफाजाब मोननो हागौ। रांखावरियाव दिनै मोजां होनजायो। बेफार फालांगियावबो मोजां मुलाम्फा मोननोबो हागोन। देहाया दिनै मोजाङैनो थागोन। अब्लाबो नाथाय जानाय लोंनायाव सांग्रां जानांगोन। बिदा फंबायनिफ्राय थोजासे हेफाजाब मोननोबो हागौ आरो पजिटिभ एनार्जिनि गोहोम गोग्लैगोन। सरासनस्रायै दिनै साना जोबोर मोजां आरो मोजाङैनो बारग'लांगोन। मकर राशि गिबि हांखो ख ज। दिनैनि साना बारा मोजां नङा। गोसोआ दिनै जोबोर उसुखुथु जागोन। गुबुननि थाखाय दिनै नाङा फाङा जेंनायाव गोग्लैनांनोबो हागौ। सुथुरनि गाज्रि नोजोर थानोबो हागौ। सोरजोंबा नांलाय खमलाय एबा एना एनिबो जानो हागौ। गोसोनि साननायफ्रा गोरोबलायाबो जानो हागौ। बहाबा हान्थियोब्ला दिनै लामा सामायाव सांग्रां जानांगोन। रांखावरियाव मोजां। अब्लाबो नाथाय खरसाया दिनै बांनोबो हागौ। बेफार फालांगियाव मोजां होनजायो। गुबुनजों मोजां सोमोन्दो लाखिनो नाथाय गोब्राब जानोबो हागौ। गोदान खामानियाव आखाइ होजेननो हानाय नङा। माबा नङा मोनसे गोरोन्थिबो जालांनो हागौ। न'खराव बिदा फंबायनिफ्राय हेफाजाबखौ मोननो हागोन। अब्लाबो नाथाय नेगेटिभ एनार्जिनि गोहोम गोग्लैनोबो हागौ। सेंग्रा सिख्लाफ्रा दिनै जोबोर आला खाला जागोन आरो गावबा गावनि गोसोनि साननायफोरखौ फोरमायलायनोबो गोब्राब जानोबो हागौ। कुम्भ राशि गिबि हांखो ग स। दिनैनि साना जोबोर मोजां। गोसोखौ दिनै जोबोर गोजोननाय मोनगोन। सोरजोंबा बाख्नायजानानै गोसोआव दिनै जोबोर गोजोननाय फैगोन। गोथों आरो गोग्गो साननो हागोन। गुबुननि थाखाय दिनै गोबां मोजां खालामनानै गोसोआव दिनै गोजोननाय फैगोन। मावनो लानाय खामानिफ्रा गोरलैयैनो मावफुंजानोबो हागौ। सिगांनि बबेबा आद्रा खामानियाबो दिनै गोरलैयैनो मावफुंजागोन। रांखावरियाव मोजां होनजायो। बेफार फालांगियावबो दिनै जोबोर मोजां मुलाम्फा मोननोबो हागोन। गोबां रोखोमनि जेंनाखौ दिनै गोरलैयैनो सुस्रांनोबो हागोन। धोरोमारि बिथिङावबो गोसो दुंखांनो हागौ। लाइमोनफ्रा दिनै गावबा गावनि गोसोनि साननायफोरखौ फोरमायलायनोबो हागोन आरो पजिटिभ एनार्जिनि गोहोम गोग्लैगोन। सरासनस्रायै दिनै साना जोबोर मोजां आरो मोजाङैनो बारग'लांगोन।
मीन राशि गिबि हांखो ड स दिनैनि साना जोबोर मोजां जेरावबो जाफुंसारगोन गुबुननि थाखाय दिनै गोबां मोजां खामानि मावनानै होनोबो हागोन गोसोआव गोथां आरो गोग्गो साननाय फैगोन गियाननि आंखाल जानाय नङा सोरजोंबा बाख्नाय जानोबो हागौ गोबां मोजां खाबु दिनै मोननो हागौ देहाया दिनै मोजाङैनो थागोन रांखावरियाव मोजां होनजायो बेफार फालांगियावबो दिनै जोबोर मोजां मुलाम्फा मोननो हागोन नखराव बिसि फिसायनि गेजेराव अननानै फैगोन सोरजोंबा बाख्नाय जानानै गोसोआव दिनै जोबोर गोजोननाय फैनोबो हागौ लाइमोनफ्रा जोबोर खुसि जागोन आरो गावबा गावनि गोसोनि साननायफोरखौ फोरमायलायनोबो हागोन फरायसाफ्रा दिनै फरायनायाव गोसो दुंखांगोन आरो मोजां फिथाइ मोननोबो हागोन पजिटिभ एनार्जिनि गोहोम गोग्लैगोन सरासनस्रायै दिनै साना जोबोर मोजां आरो मोजाङैनो बारग'लांगोन दिनैनि राशि फरायनाया एसेनोसै जोबनायाव बेखौनो खावलायो जाहाथे नोंथांमोना सानफ्रामबो जोंनि बे बड'लेण्ड इंखं टेलिभिजनखौ नायबाय थायो आरो साबस्क्राइब खालामो लोगोसे लाइक खालामो आरो शेयार खालामो एसेनोसै गोजोन्थों।